हेलो लोगोफोर, आंनि जेबि बड' चेनेलनिफ्राय नोंथांमोनसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआव नोंथांमोननो खोन्थिगोन जे नोंनि आधार कार्डआ बेंक एकाउन्टआव लिंक दंना गैया बेखौ माबायदि चेक खालामो। नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ, बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो अन्नानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम। भिडिअखौ मोजां मोनब्ला नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोना दानिया भिडिअखौ नायलांदो। नोंथांमोना गिबियावनो क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै ला। क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै ला। बेनिफ्राय क्रोम ब्राउजाराव नोंथांमोना सार्चआव लिरबानो जाबाय UIDAI लिरना हो। बेनिफ्राय बे UIDAI आव क्लिक खालामनानै हो। जोंनिया नेटवर्कआ स्ल'थार जादों लोगोफोर, बेनिखायनो एसे स्ल' जादों। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे खनानि बे थ्रि डटआव क्लिक खालामनानै लाग्रो। बेनिफ्राय सिङाव फै, सिङाव फैना डेस्कटप साइट नुगोन, बेयाव टिक मार्क होनानै हो। एसे सम लागोन लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे थ्रि लाइन नुदोंना नैयाव आगसिथिंजाय थ्रि लाइनाव आं जुम खालामना खोन्थिनो नोंथांमोननो, बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना बे माइ आधाराव सानियाव बेयाव क्लिक खालामनानै हो, माइ आधाराव। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे 4 नाम्बाराव आधार सार्भिसाव क्लिक खालामना होबानो जाबाय। आधार सार्भिसाव नैबेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव एसे सम लागोन लोगोफोर। नेटआनो बिराद स्ल' जायो जोंनिथिंजाय, बेनिखायनो सम लायो। बेनिफ्राय नोंथांमोना सिङाव फै, एसे सिङाव फैबानो जाबाय। सिङाव नैबेयाव नायबानो जाबाय आधार लिंक स्टेटास। आधार लिंक स्टेटासाव नोंथांमोना नैबे सिङाव लिरनाय दोङो चेक आधार बेंक लिंक स्टेटास, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथांमोना सिङाव फैनानै बेयाव आधार नाम्बारखौ थुना होबानो जाबाय। नैयाव टाइप खालामनानै हो आधार नाम्बारखौ। आं आंनि आधार नाम्बारखौ टाइप खालामनानै होनोसै। नोंथांमोनाबो आधार नाम्बारखौ टाइप खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय जितु बेयाव लिरनाय दङ केपचार कड, बेखौ नोंथांमोना नैयाव टाइप खालामना होबानो जाबाय, जेरै दङ ओरैनो। नोंथांमोना बुजि मोनाबा नैयाव रिफ्रेस खालामनो हागोन, गोदान फैगोन थारमाने नैयाव थुना होबा सोलायना फैगोन, बिदिनो सोलाय सोलाय फैगोन। बेखौ थुनानै लाग्रो, जेरै दङ ओरैनो। बेनिफ्राय नैबे सेन्ड OTP आव क्लिक खालामना होबानो जाबाय। नोंथांनि मबाइलाव मोनसे OTP फैगोन, आंना फैबाय 21। बे OTPखौ नोंथांमोना नैबे इन्टार OTP आव टाइप खालामनानै हो। बे साबमिटआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा नै लोगोफोर नोंथांमोना नायदो, आंनिया फिन' पेमेन्ट बेंकआव लिंक दं नालाय, माला लिंक जादोंमोन बेखौ खोन्थिदो। 07/06/2021 बे तारिखआव लिंक जादोंमोन।
बिथांमोना जैता एकाउन्टआव लिंक खालामना लायो बेखौ गासैखौबो बेयावनो खोन्थिजोबगोन। बिदिनो चेक खालामबानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक खालाम आरो फेसबुक वाट्सएपआव शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो चेनेलाव गोदान फैनायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय।